आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव जाय फंबाय बिनानावमोना उथ्रिसार जानो हाबाय बे फंबाय बिनानावमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइ नेहाथारि आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे गेलेमु नेहाथारि आरो लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनिनो निउ बासबारि गामिनिनो फोरोंगिरि सारमोन आरो लोगोसे जोंनि निउ बासबारि गामिनि जेवारि क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोन निउ बासबारि गामिनि साननो हनो गोरों मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे निउ बासबारि गामिनिनो आंगोनिनो फंबाय बिनानाव फरायसा लोगो नोंथांमोन गिबियाव दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बैसोआव देरसिनफोरनो खुलुमनाय सिबिनाय मान बावनाय जासिबाय आरो बैसोआव देरसिनफोरनो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय बे समाव जासिहरबाय। दा हाबाफारि बायदियै निउ बासबारि गामिनि रायजो राजा आरो लोगोसे निउ बासबारि जेवारि क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायजों जाय फंबाय बिनानावमोनहा मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आर'नाइखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। थर्ड डिविजन पार्सेन्टेज 43.5 दानिया बे बान्थाखौ होनो थाखाय जोंनिनो निउ बासबारि गामिनि निउ बासबारि गुदि फरायसालिनि गोनां मिनिसोरां सारखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। खबनानै हो रायजोफ्रा। मादार हामे बसुमतारी टटेल 263 सेकेन्ड डिविजन पार्सेन्टेज 52.6 बे बान्थाखौ होनो थाखाय जोंनिनो गामिनि गावबुरा सुजित बसुमतारीखौ गुरै खावलायहरनाय जाबाय।
सार बिथांखौ बे समाव गावनि जे बेसेन गोसा बिबुंथि बेखौ लाखिनानै दिनैनि जे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बेखौ बेखेवना होनो आं बिथांखौ खावलायबाय। गोजोन्थों। बे निउ बासबारि गामिनि गेलेग्रा बे गेवलां फोथाराव खुंनो लानाय बा बे हाबाफारिखौ खुंनाय निउ बासबारि गामिजों लोगोसे बिथांमोननि गामिनिनो जिउआरि क्लाब दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै बेयाव मोनसेल' गामिजों जयै खुंनाय बे ओंथिगोनां हाबाफारिखौ दैदेननाय बे गामिनिनो रोंगौसा सासे सुबुं एबा नर्थ क'क्राझार आन्चलिक एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि निपुल नार्जारि फंबाय बिथां आरो बे दिनैनि बे ओंथिगोनां हाबाफारियाव जों जयै बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइ नेहाथारि आरो बे ओनसोलनिनो बयजोंबो मिथिजानाय मानाव गेदेर सिबिसन नार्जारि मानगोनां बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसुमा नार्जारि बिथां बेयाव जों दंफायो बे गामिनिनो आरो देबरगाव प्राइमारि साहित्य सभानि सोद्रोमा नार्जारि बिथां बेयाव बाहागो लानो हानाय गामिनि गासैबो गारजेन गासैबो साननो हनो गोरों गामिनि व्यक्ति नोंथांमोन बेयाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बे गामिनि गासै अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आरो हायार सेकेन्डारि आनजादावबो उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसुला फरायसुलि नोंथांमोन बिथांमोननि बिमा बिफा नोंथांमोन गिबियावनो आङो बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि जानानै आरो आंनि फारसे बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरबाय आरो आंनि खुलुमनाय सिबिनाय बेखौ बावहरबाय। दा बे हाबाफारिया एसे लेट जाबाय होननानै दहाय सिगाङाव बुंदों आरो जोंखौबो एसे थाब जागोन होननायलाय जोंबो एसे लेट जादोंमोनबाबो बिथांमोननि बुंहरनाय बायदियाव फैदोंमोन नाथाय जोंनि ओंखारलायनाया एसे लेट जाबाय बयनियाबो। दा जोंनि एबसुनि जे हाबा मावनाय बे एबसुनि हाबा मावनायखौ जोङो रायज्लायनांगौ जायोब्लानो जोङो जोंनि जे एबसुनि जे सोलोंथाइ बिथिङाव हाबा मावजेननायनिफ्राय लानानै हाबा मावजेननायखौ गुदि हमनानै जुदि सावरायनांगौ जायोबा जों बे बाथ्राखौनो रायज्लायग्रोनो गोनां जायो। 2006 मायथाइनिफ्राय गोदो सिगां समाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबा मावदोंमोनबाबो सोलोंथाइ बिथिङाव बांसिन गोसो होनानै हाबा मावबोनाय बोसोर होननानै जोङो 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर होननानै जोङो 2006 इं मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर होननानै सोलोंथाइ बिथिंनि फारसे बांसिन गुरुत्व होनानै आरो बांसिन गोसो होनानै खामानि मावनायखौ फारि फारि सोलोंथाइ बिथिंनि फारसे एबसुआ हाबा मावबोनाय बा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै एबसुआ रायज्लायनांगौ जायोबानो बे बाथ्राफोरखौ रायखांबोनो गोनां जायो। बिदिनो मेट्रिक पास जाखांनानै कलेजाव एडमिसन लानो हायै बा मेट्रिक पास जानानै खुनुरुखुम हायार सेकेन्डारि पास खालामनानै बेयाव एडमिसन लानो हायै गोबां बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलफ्राव बेबायदि परिबेस दंमोन आरो बेबायदिनो एलपि स्कुलफोरनिफ्रायबो ड्रप आउट जानाय गोबां माने गामिफ्राव गथ'फोर थायोमोन। दा बेखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सोलोंथाइ जोंनि हारिनि गेजेराव जोङो मोननांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ जों मोननो हायोबासो बे बादायलु मुगायाव जोङो गुबुनफोरजों जौगासार माने गोरों मानसिफोरजों जुजिनो हागोन। दा बेबायदि हिसाबै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै गुबुन गुबुन रोखोमनि हाबा मावबोनाय जों नुनो मोनदों। नोंथांमोनहा
लोगो मोनहैसिगोन दा बेयाव जोङो बे माने बे कलेजनि बा बे फसंथाननि आबहावाजों खाब जानांगौब्ला जोङो माबायदि रेडि जानानै थांनांगौ बे बाथ्राखौ जोंनि जायफोर मेट्रिक पास जाबाय बा हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसाफ्राबो जायफोर जे स्कुलाव फरायोमोन बा जे हायार सेकेन्डारि स्कुल फरायोमोन बिसोरो हयथ' सोरबा सोरबा डिग्रिखौ गुबुन कलेजाव लाहैसिगोन दा बेयाव बे थासारिजों गावखौ खाब जाहोनाय आरो बेयाव थानाय गोदान गोदान लोगोफोरजों लोगो जानाय बेयाव लोगो बासिनानै लानाय बे मोनसे खामानि बे मोनसेनि थाखाय बा बे मोनसे खामानिनि थाखाय जोङो मेन्टेलि प्रिपेयार जानांगौ बाथ्रायाव बुंनाय दं जोंनि सिगांनि मानसिफ्रा बा गेदेर मानसिफ्रा बुङो सोरबा सासे मोजां मानसियाबो लोगो गाज्रिजों लोगो जायोबा मानसि गाज्रि जायो होननाय मोजां लोगोजों लोगो जायोबा मोजां जायो दा बे बाथ्राखौ जोङो बयबो जायफोर हाई स्कुलाव फरायनानै मेट्रिक पास जाबाय दा कलेजाव फरायहैसिगोन दा बेयाव ओंखायनो जों खावलायनो नागिरदों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बयबो मोजां लोगोखौ बासिनानै लायो दा गोबां रोखोमनि मानसिफोर फैगोन गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन ओनसोलनि खालि क'क्राझारनिल' बेयाव मानसि फैयाबो जानो हायो गुबुन गुबुन ओनसोलनि सोरबा गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसन लागोन सोरबा देबरगाव हायार सेकेन्डारियाव सोरबा काजलगाव कलेजाव लाहैनो नागिरदों दा बेयाव जोंनि गामिनि बे जोंनि ओनसोलनि मानसिफोर बादि बेयाव मानसि थाजोबाबो जानो हागौ बेयाव गोबां रोखोमनि फाल्थां फुल्थुं मानसिफोर लोगो मोननो हागौ बेयाव सोरबा निसा जाग्रा मा जाग्रा मानसि लोगो मोननो हागौ दा बेफोरखौ जोङो मोजां लोगो सायख'नाय बा मोजां लोगो बासिनानै लायनाय बेखौ खालामनांगोन मानोना जोंनि गुबै थांखि जे फरायसानि जे गुदि मावनां हाबा फरायसानि देरसिन खामानिया फरायनाय आरो लिरनाय संस्कृतआव मोनसे बाथ्रा दं सत्रनाम अध्ययनम तप होननाय फरायसानि देरसिन खामानिया बा फरायसानि गोनांसिन खामानियानो लिरनाय आरो फरायनाय दा बेखायनो जोङो लोगो मोजां बासिनानै लायोब्लासो लोगो गाज्रिजों नों लोगो जायोब्ला जुदि नोंनि फरायनाया माने हाई स्कुलाव जेरैबायदिमोन बेनिफ्राय हयथ' नों लोगो मोजांखौ मोनस'नाबा बेनिफ्राय गाज्रि जाहैनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो थुनलाइ नेहाथारि लोगोसे बिथाङा जोंनि ओनसोलनिबो कारिगाव निउ बालाजानिनो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङाबो कारिगाव हाई स्कुलाव फरायनानै एम इ स्कुलाव फरायनानै आथिखालसिमाव बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मास्टार डिग्री फोजोबनानै बेनिफ्राय PhD डक्टरेट डिग्री फोजोबनानै आथिखालाव बिथाङा बेबायदिनो फिसा फिसा इउनिभार्सिटि लेभेलावबो खामानि मावगासिनो दङ बेबायदि सासे जाफुंसार व्यक्ति बे समाव जों बाहागो लाफैनो हादों आं बे समाव बिथांखौ साफ्रोम फरायसा आरो दिथागिरिफोरखौ नोजोर होनानै सोलोंथाइनि फारसे समाजारि फारसे गासैबो अभारअल प्रस्पेक्टिभखौ लानानै आङो बिथांखौ बे समाव गावनि जे बिबुंथि बेखौ लाखिनो खावलायबाय गोजोन्थों साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिगोरदों निउ बासबारि गामियाव जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानो हानाय जोंनि फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लाबाय गामिजों लोगोसे क्लाबजों जथायै बे हाबाफारिखौ सामलायनाय बिदा गेदेर बिपुल नार्जारि बिथाङा मासि लानानै सामलायदों लोगोसे आलासि महरै नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारिजों लोगोसे लोगो गेलेमु नेहाथारि लोगोसेयैनो बिथांमोननि साननाय हनाय थांखिफोरा जाहाथे साक्सेस जायो बिनि थाखाय आं बयखौबो खेबसे आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय बिथांमोननि थांखिया जाफुंथों नङा होमबा बिथांमोनखौ निउ बासबारि गामिजों लोगोसे सारा कारिगाव क'क्राझार सारा बर' हारियानो नेनानै दङ बिथांमोना दिनै फरायसा गाबोननो जोंनि दैदेनगिरि नङा होमबा साफा साफा मोजां अफिसार जानांगौ साफा साफा मोजां साख्रिआवला जानांगौ साफा साफा
मोजां समाज सिबियारि जानांगौ नङा होमबा आं मिजिंथियो बिथांमोननि जिउआव जाहाथे जाफुंनाया फैथों गिबिथाराव आङो निउ बासबारि गामिनि गावबुरा आरो गाहाय नेहाथारि लोगोसे जेवारि क्लाबनि जेवारि क्लाबनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा गोसो गोरबोनि साबायखरखौ होग्रोगोन मानोना जोंनि गामियाव बे निउ बासबारियाव सोलोंथाइनि गोनांथिया जादों आरो माखासे साननो हनो गोरों मानसिफोरबो दङ सोलोंथाइनि गोनांथिखौ नायनानैनो जोंनि दिनै लाइमोनफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय लाग्रोनाय जादों आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ हरग्रोगोन मानोना बरायनाय हाबाफारिखौ लायोब्ला बरायजाग्रा बिथांमोनहा मोनसे दायित्व थायो आंखौ दिनै रायजोफोरनि गेजेराव बरायबाय मानो बरायदों मेट्रिक पास जानायखाय आङो मोजां फरायनांसिगोन आं मोजां फरायनानै सासे साक्सेस जाफुंसार सुबुं जानांसिगोन बे सानस्रिया फैयो लोगोसे बिथांमोननि उन्दैसिन फरायसाफोरनाव मोनसे थुलुंगानाय फैयो आंबो आदामोन बायदि आब'मोन बायदि बरायजागोन नैबे सानस्रिया फैयो आरो बांसिन फरायनो गोसो जायो गार्जेन बिथांमोननि बेलायावबो बिदिनो जायो उमुकनि फिसाया बरायजादों जोंहाबो बरायजानो मोननांगोन मोजां फरायथारनांगोन जोंनि फिसाफोराबो नङा होमबा दा जेखियानो जाया मानो जोंना आलासिया गोबां बाथ्रा बुंलांबाय दहाय खोब ओंथिगोनां आरो गोथौ गोथौ बाथ्रा बुंदों आङो एसे आलादा बिथिंजों सावरायलायसिगोन आं गिबिथाराव अबंलावरिनाव आरज गाबबाय बिथांमोननि इयुन जिउआ जाहाथे जाफुंसारो आरो आं गिबिथाराव साबायखर होगोन जाय बिथांमोनहा गावनि फिसाफोरखौ दिनै बरायजानाय लेभेलसिम लाबोनो हाबाय जोंहाथ' गामि ओनसोलाव गोबां बायदि रोखोम जेंना जेंसि जायो माइरं नागिरनायनिफ्राय लानानै फोरोंनायाव थाखा फैसा गोबां खरस नांगौ जायो बेफोरखौ खस्थ'नि गेजेरजों नाजानानै फोरोंनानै दिनै जाय फिसाफोरखौ दिनै मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पास खालामनो हाबाय आं बै गार्जेन बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों गिबिथाराव साबायखर हरग्रोबाय आरो आं खावलायगोन साबायखर होनायजों लोगोसे खावलायबावगोन जाहाथे नोंथांमोनहा 10 बोसोर बे मेट्रिक पास जाजासिम बिराद खस्थ' सहायनानै फोरोंबोखाबाय बिनि थाखाय बोसोर बा 7 बोसोरसिमसोल' खुनुरुखुम खस्थ' खालामनानै आरोबाव फोरोंबावो आरोबाव दिथा होबावो आं बेखौ खावलायहरबाय बोसोरबा एबा 6-7 बोसोरनि उनाव बिथांमोनहा गावसोरनि सेल्फ कन्फिडेन्स लेभेला जेब्ला फैगोन बिथांमोनहा गाज्रि मानसि जाखानाय नङा दा बे यां जेनेरेसन एडोलेसेन्स पिरियडआव गोग्लैयो बिसोरो बे समाव बिथांमोननि साननाय हनाया गोबां बारजों उरायनाय थुला बायदि जायो आलासिया दहाय बुंदों मोजां लोगो सायख'नायनि बाथ्रा नाम्बार 1 गोदान फरायसालियाव थांनाय लोगो लोगो सायख'नाया मोनसे नाम्बार 1 पइन्ट मोजां लोगो सायख'बासो मोजां जाफागोन गाज्रि लोगो सायख'योबा गाज्रि जागोन मानोना बिथांमोननि साननाय हनाया दिदोम नङा बैसोजों लोगोसे दिदोम जाथ'वाखै दा जेखि जाया मानो फंनैसो सावरायलांनोसै नङा होमबा एडमिसन जाजोब्बाय सोरना जाखो मेट्रिक पास जानायफोरना जाथ'वाखै रावनाबो जाथ'वाखै सेलेक्सन जादोंना जायाखै मायाव होदों ओमफ्राय नेक्स्ट अपसन कमार्सआव मोनसे डिब्रुगड़आव मोनसे मोनथाम जायखुनु मोनसे मोनगोन गासिबो एखे होजोबदों नामा नङा आं बुंनो नागिरनाया मेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोंसिनि एडुकेसनेल लाइफआ स्टार्ट जादों नोंसोर बिराद गोरों जायाखै जागायदोंसो
दासो बिगिनिं हो नोंसोरो मिथिना मिथिया देग्लाय मेट्रिकआ बिराद मोजां पास जादों अल आसामाव बिराद मोजां पास जादों मेट्रिक पास जानाय बिथांमोना मिथिना मिथिया देग्लाय बयनिफ्रायबो बांसिन हो आसामाव सेबाजों खुंजानाय मेट्रिकआव बयनिफ्रायबो बांसिन पारसेन्ट लानाया सोर आरो बेसेबां पारसेन्ट बयनिफ्रायबो बांसिन मिथिना मिथिया मिथिया जोंनि छात्रफ्रा रिजाल्ट होबा खारखुमायो माखासे नोंसिनियाव माबायदि नोंसिनि गामिना